दाम गोसा बेसेन गोसा थावखौ लानानै फोरबोनि सिगाङाव आं थांगोन नामा? ना आंनि फिसालाफोरनो गोथां गोब्राम बोलि हैगोन नामा? मा खालामनांगौ? आइखां बायखां मानसिफ्रा जादों दान हैनो इसोरनोहाय बस्तु मुवा बेसाद इसोरनो बोलि होनो हांखुर जादों, हाखु दाखु जादों। नाथाय मिखा नाबिया मा होनदों आखराव नायदो, नङा ओइ मानसि सिंगल होनदों, नाथाय जों बुंनि ओ मानसिफोर बिदि नङा। इसोरा मा हास्थायदों नोंसोरनिफ्रायलाय? नोंसोरनिफ्राय मा हास्थायदों? बेनो जाबाय मा होनो मोजां न्यायखौ मोजां मोननांगौ, अननायखौ मोजां मोननांगौ, इसोरजों थाबायफानाय गुरै जानायखौसो खालामनांगौ। हाजार बोरमा मेन्दा होलाबो इसोरा खोनासंनाय नंले, नाजावनाय नंले। मैसोआबो गिदिर गिदिर बेखौ हैनायसो आं फोरबो नङाय, आंनि फामा बारा जाबाय होनब्लाबो नाजावनाय नंले। थावाखौ गोबां लांनायसै आं दुनब्रुसे फोरबोनि दान हैनायसै आं बेखौबो नाजावले। मा लुबैदों दाने? What does God require of us? What does God want from us? What things He wants from us? What should we offer to the Lord? जों फोरबोनो माखौ होनांगौ? Shall I give a buffalo? Shall I give a heart of buffalo? मैसो हानजादों हैनायसां होनब्लाबो इसोरा नाजावले। बोरैबा जाबाय इसोरा? सिगां नाजावोमोन, बोरैबा जाबाय नै मा बुंदों मिखाया? मिखाखौ इसोरा बुंदों, नों फोरोंदो मानसिफ्रा बांद्राय बुस्थुल' होबाय, बेखौनो होफ्ला आंखौहाय खुलुमो बिसोरो। नाथाय मोनसे बुस्थुखौ होआ बिसोरो। नै मा बिलाइ? One thing they never give to me, one thing they never offer to me. आंनो मोनसे जिनिसखौ होआ बिसोरो। What is that thing? What is the main thing? It is my heart, your heart, our heart. जोंनि गोसोखौ इसोरा लुबैदों, गोसोखौ लुबैदों। बे गोसोआ मा? मोजां खामानि मावनाय, इसोरखौ अननाय, इसोरखौ हामजानाय, मानसिफोरखौ मोजां मोननाय, सैथो बाथ्रा बुंनाय, सैथो खामानि मावनाय, न्याय। आरो लास्टआव मा होनदों? इसोरजों नम्रयै गुरैयै थाबाय थानाय। बे मोनथाम पइन्ट दं बेवहाय मिखा नाबिनि बिजाबाव। दा की भार्स होननानै बुङो। की भार्स माने आसोल साबिनि बाइबेलफोरा नैबे नोंथांमोननि कनफारेन्सआव सायख'नायानो माइकानि 6:8 मिखानि बिजाबनि गासैनिबो की भार्स होननानै बुंदों। बेनो गुदि इसोरनि फोरोंनाया नैबे मिखा नाबिनि गेजेरजोंहा। बेनो जाबाय मानसिनिफ्राय अननाय लुबैदों, गोसो गोथारखौ लुबैदों, इसोरजों नम्र आखुखौ लानानै इसोरजों थांफानाय मानिनायखौ लुबैदों इसोरा। बेनो दिनै मानसिफ्रा मा खालामोमोन? बे मिखानि समाव, हसिया आमसनि समावहाय खालि बुस्थुफोरखौल' होयो, नाथाय गोसोआ जेबो सोलाया। आल्थुआसिन ना बुस्थु होनाया आल्थुआसिन ना गोसोखौ होनाया आल्थुआसिन? दा मा सानो? सोरबा होनदों आंनिथ' बोरमा गैया, गोसोखौ होनायसै फोरबो। सोरबा होनगोन आंनि बोरमाबो गैया, दाउबो गैया, फैसाबो गैया फोरबो, आं गोसोखौ होनायसै। सोरबा बुंगोन आं गोसोखौ होआ, आंनि बोरमा मेरला दं, बोरमाखौ होनायसै। Which is more acceptable in the sight of the Lord? फोरबोनि सिगाङाव बबेया नाजावजाथावसिन? दाना बाइबेला मा होनदों? बोरमा नङा, मोसौ नङा, दाउ नङा, रां नङा, जिखुनु मुवा बेसाद नङा। फार्स्टआव गोसो गोरबोखौ इसोरनो होनांगौ होननानै इसोरा बेखौ डिमान्ड खालामदों। माखासे मानसिफोर दङ दा आं गोसोआव सुहैले फैसाखौ लांदो, नै 100 थाखा लांदो, सुहैनाय आं दिनैहाय दे। बे बिदि जानानै फैसा 100 थाखा दान हैबाय आरो। माबायदि बेलाय नोंथांमोना जायो दा बिदि?
मालाबा सोंलायगोन इजाबा मोजांबो नाङा रेभारेन्डफ्राव खुब समाव नोंथांमोना सोङो इजा मोजांबो नाङा गाव थाबोबाय न'आव उन्दुनानै 100 थाखा हरसिबाय इसोरनोहाय सोर लांखो हिनजावा लांबाय फिसाया हरबाय नालाय हिनजावा लांबाय आरो बोरैबाला हिनजावानो फिसायनो हरबाय आं सुहैनायलायहाय बोराय आं सुहैनि बे 100 थाखाखौ लांदो इसोरनो आरो नेक्स्ट सानडे फैबावबाय इदिनो खालामबावलायबाय नागाफोर दंलाय इदि गोबां नागा सेंग्राफोर सिख्लाफोर दङ ड्राग्स लोंनानै ओरै फाग्ला फाग्लि जाबाय আমি মই তো গেজাত নাযাব দেই মন নিমিত্তে প্ৰাৰ্থনা কৰিব এই যে 100 টাকা লৈ যাও ঈশ্বৰক দান দিব দেই होननानैहाय बे जौ फाग्लाया ड्राग्स फाग्लाया खायसे 100 टाका हरनो आरो बाय बियो गाव खालामनायसै मा इयो फैसाखौल' होगोन ना गावखौ होआखै नै बेखौनो बुंदों दिनैहाय मा ओइ फोरबो बैखौ लादो आंखौ दालादो खिन्थु आंखौ ओइले मोननाय ना होननायखौ रायदो दिनैनि टिमआ जोंखौ बुंजाबाय मा फैसा दंखाय फैसाल' होयो गोसोखौलाय होआ नामा दिनै ख्रिस्टानफ्रा नोंथांमोना बिदि नामा मिखा नाबिया सासे ससियेल रिफर्मार नाबिमोन बिसोरखौ बुङो 8th centurian prophets yang ngomong deh 8th centurian prophets dain mugani dain bagaimana deh saya teologi berperan sampai जों teologi मा सोलोङो नोंथांमोना जेबो मिथिया बेखायनो teologi मा सोलोङो एसे बुंनि दे इयुनफोरखाय जोलाव सिख्ला नोंथांमोना सोलोङो dain mugani nabiफोर साब्रै आंनि उनाव दे दाइन मुगानि नाबिफ्रा सोर आमोस हसिया जेसाया मिका आंनि उनाव दे आमोस हसिया जेसाया मिका बे साब्रैया 8th century माने जिसु ख्रिस्टनि जोनोम जानायनि 800 बोसोर 900 बोसोर सिगांनि नाबिफोर बिसोरो आरो बिसोरखौ बुङो 8th centurian prophet theology बेखौ एक्सट्रा स्टाडि खालामो बिसोरनि मेसेजखौ नायो जाबाय what is the main message to the people बिसोरो मानसिफोरनो मा मेन मेसेज होयोमोन बेनो जाबाय समाजाव अयनाय जानाय समाजाव दावराव दावसि समाजाव गावजों गाव अनज्लायनाय गैयै समाजाव जायगाफोराव हादराव गावजों गाव नासयलायनाय मुगैलायनाय इसोरखौ खुलुमै इसोरखौ निन्दिग्रा गावजों गाव गोजौ गाहाय साननाय बेबायदि मानसिफोरनि थाखाय बे नाबिफ्रा सोंखारियोमोन आमोसनि समाव धोनिफ्रा रुवाथिफोरखौ सेन्देल जरासेजों सोलायोमोन नोंनो गोरिब नोङो आंनो रुवाथि दोनदो बान्दालाव दोननायसै नोंनि फिसाजोखौ बिनि बेथना सेन्देल जरासे गोरिबखाय सेन्देल जरासेल' बेथन होयो नोंनि फिसाज्लाखौ आंनो लावखार दोन दाहोना दोन बिनि बेथना जुथा जरासे It is injustice in the society गोरिबफोरखौ दाम होआखै हिनजावफ्राबो ओरैबायदि गाज्रिमोन आंनो जौ लाबो फिसायनाव बियो जौखौहाय ग्रहना फियो आरो फिसाया हिनजावनो जौजों फुजिनांगौ आमासनि समाव हस्तेनि समाव